गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायना लाग्रोबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों मेथ्सनि माखासे गोनां सोंलुफोर आसाम पुलिस आरो जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो फैथावना माखासे सोंलुफोरखौ लाबोनाय जादों। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों आरो WhatsAppआव गोबां मेथ्सनि टपिकनि सायाव भिडिअ बानायनो थिनगासिनो दङ। नोंथांमोननि थिनहरनाय बायदि आङो मालाबा समाव भिडिअखौ लाबोनो हायाखै। दा आङो अब्लाबो नाजागासिनो दङ नोंथांमोननि बुंनाय बायदि भिडिअखौ लाबोनो। आरो नोंथांमोना जायबायदि टपिकनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय खावलायहरदों बे टपिकनि सायाव आङो गोबां भिडिअ खालामखाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव थांनानै नायहैबा नुगोन पार्सेन्टेजआनो जा ब्लाड रिलेशनशिपआनो जा बेबायदिनो केलेन्डारनि गोबां भिडिअखौ आङो खालामबोबाय। नोंथांमोना नायोबानो नुगोन। दा आङो नैबे मोनसे दिनैनि जानाखि टपिक टाइम एन्ड डिस्टेन्स बिनि सायाव आङो भिडिअ लाबोनाय जाथ'वाखैमोन। दिनै आङो बेनि सायाव भिडिअखौ लाबोनाय जाबाय। दा बेबायदि कुइसनफोराबो जोबोर इम्परटेन्ट। आरो आङो नैबे टाइम एन्ड डिस्टेन्सनि उनावनो आङो सासे बिथाङा WhatsAppआव मोननै कुइसन हरदों। बे कुइसननि सायावबो आङो भिडिअखौ लाबोगोन। जोबजासे नायोब्लानो नोंथांमोना नुगोन। दा बाहाय दङ जाहैबाय टाइम एन्ड डिस्टेन्स। दा बाहाय टाइम एन्ड डिस्टेन्सनि सायाव जोङो सोंलुफोरखौ नायनायनि सिगांनो जोङो माखासे फर्मुलाफोरखौ गोसोआव लानांगोन। माने बेयो फर्मुलानि कुइसन आरो फर्मुलानि माने मेथ्स बियो। फर्मुलाखौ जुदि गोसोआव गैयाब्ला बे मेथ्सखौ जोङो एग्जामाव फैयोब्ला हानाय नङा आरो। दा बाहाय दङ जाहैबाय गोख्रैथि। गोख्रैथिखौ जों माबोरै दिहुनो? दाना गोख्रैथि एबा स्पिडखौ जों माबोरै दिहुनगोन? दाना बिनि फर्मुलाया जागोन गोजौआव जानथाय गाहायाव सम थागोन। मा होनगोन बेखौ? जानथाय बाय सम होननानै बुंगोन। एबा जोंखौ सर्ट लिरोबा जों बेखौ एस समान एस माने स्पिड जाहैबाय, डि माने डिस्टेन्स, टि माने टाइम जाहैबाय। डिस्टेन्स बाय टाइम बेबायदि जागोन। ओमफ्राय जुदि समखौ दिहुननांगौ जायोब्ला बाहाय मा होनाय थागोन? जानथाय आरो गोख्रैथि होनाय थायोब्ला मा जागोन? जानथाय बाय गोख्रैथि। एबा टाइमखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला डिस्टेन्स बाय मा जागोन? स्पिड जागोन बियो। बेखायनो गोसोआव ला, जुदि समखौ दिहुननांगौब्ला जोंना जानथाया गोजौआव थागोन, गोख्रैथिया गाहायाव थागोन। बेखौ दिहुनलायबानो जाबाय। दाना जुदि जानथायखौ दिहुननांगौ जायोब्ला बेसेबां गोजान बेखौ जानथायखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला जोङो माखौ नांगोन? गोख्रैथिजों समजों सानजाबानो डाइरेक्टलि बिनि जानथायखौ जोङो मोनगोन। आरो नैबेखौ गोसोआव ला, नैबे 4 नाम्बारनि बिराद इम्परटेन्ट। किल'मिटार पार घन्टानिफ्राय मिटार पार सेकेन्डआव लाङोब्ला दाना माने जोंना सानगुदि सोलायनाय होननानै बुङो। सानगुदिखौ मालाबा समाव किल'मिटार पार घन्टानिफ्राय मायाव सोलायलांनो हागौ? मिटार पार सेकेन्डआव सोलायलांनो हागौ। अब्ला मा जागोन फर्मुलाया? एक्स किल'मिटार पार घन्टाजों जेनेबा माबा मोनसे अनजिमा थागोन आरो बाहाय। बेजों मा साननांगोन? जुदि मिटार पार सेकेन्डआव लांनांगौबा बे किल'मिटार पार घन्टायाव दङ नै बियो। बे किल'मिटार पार घन्टायाव थानायखौ जुदि मिटार पार सेकेन्डआव लांनांगौब्ला मा सानजाबनांगौनो? 5/18 सानजाबनांगौ। गोजौआव 5 गाहायाव 18, 5/18 सानजाबनांगौ। बेखौ गोसोआव ला। बे जाहैबाय मोनसे फर्मुलानि बियो फर्मुला। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाथारनांगोन। बेहाय जानला मोनला होबा जानाय नङा। मा जानांगोन? 5/18 जानांगोन। होमबा किल'मिटार पार घन्टानिफ्राय मिटार पार सेकेन्डआव लांनायनि फर्मुलाया 5/18। दा 5 नाम्बाराव दङ। दाना बे जाहैबाय ओरैबायदि नै मिटार पार सेकेन्डनिफ्राय किल'मिटार पार घन्टायाव लाङोब्ला दाना माने सानगुदियाव मायाव होनाय दङ? मिटार पार सेकेन्डआव होनाय दङ। जुदि मिटार पार सेकेन्डनिफ्राय जुदि किल'मिटार पार घन्टायाव लांनांगौ जायोब्ला दाना मा फर्मुला बाहायगोन? दाना नै ओरैबायदि एक्स मिटार पार सेकेन्डखौ जुदि किल'मिटार पार घन्टायाव लांनांगौ जायोब्ला मा खालामनांगोन? नैबे एक्स मिटार पार सेकेन्डजों बाहाय माबा मोनसे अनजिमा थागोन। बे मिटार पार सेकेन्डआव दङ जेनेबा। दाना बे मिटार पार सेकेन्डजों मा सानजाबनांगोन? 18/5 सानजाबनांगोन। अब्लानो किल'मिटार पार घन्टायाव थांगोन। दाना जोङो दहायना 5/18 मोन, दाना 18/5। बेखौ गोसोआव ला। मिटार पार सेकेन्डनिफ्राय फिसासिननिफ्राय जुदि गिदिरसिनाव लांनांगौ जायोब्ला किल'मिटार पार घन्टायाव लांनांगौ जायोब्ला 18/5खौ जोङो मा खालामनांगोन? सानजाबथारनांगोन, जोङो इनटु खालामथारनांगोन। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना। दा कुइसन नाम्बार 1आव दङ 240 मिटार गोलाव रेल गंसेया 40 सेकेन्डआव बे लावथाइनि 2 फान गोलाव गंसे प्लेटफर्मखौ बारलाङो। रेलनि गोख्रैथिया बेसेबां? दाना बेयाव होनदों माखौ दिहुननांगौनो? रेलनि गोख्रैथिखौ दिहुननांगौ, स्पिडखौ दिहुननांगौ।
आं नैबे कुइसन नाम्बारखौ दिहुननायनि सिगां नोंथांमोनखौ मोनसे खावलायनो सानदों जोंनि बर'फोरनि गेजेराव बेबायदि सोलोंथाइनि भिडिअ बबेबा मोनसे इनफरमेटिभ भिडिअफोरखौ शेयार खालामलायनाया बहुत खम जायो बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायदों नोंथांमोना हाजासे शेयार खालामलायनांगौ लोगोफोरनो शेयार खालामलायनांगौ अब्लासो बे नोंथांनि शेयार खालामनायनि गेजेरजोंनो सोरबा सासेया बेफोरखौ मोननानै सोलोंनो हागोन बेखायनो बेबायदि मोजां भिडिअ एबा सोलोंथाइनि भिडिअफोरखौ हाजासे शेयार खालामलाय बेखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायबाय शेयार खालामलायनो लाइक खालामलायनो आरो कमेन्ट खालामलायनो दा आङो नैबे मा होनो रेलनि गोख्रैथिखौ दिहुननो नागिरदों बाहाय रेलनि गोलावा होनाय दङ रेलनि गोलाव माने रेलआ बेसेबां गोलाव बेखौ होनाय दङ बेसेबांनो 240 किल'मिटार मिटार 240 माने मिटार आरो रेलनि गोलावा 240 मिटार दाना टाइमा बेसेबांनो 40 सेकेन्डआव बे लावथायनि 2 फान गोलाव गंसे प्लेटफर्मखौ प्लेटफर्मनि गोलावा बेसेबां ना माने बै रेलनि गोलावनि रेलगारिया बेसेबां गोलाव बिनि माने 2 फाननै होनबा बेजों माने 240 जों मा सानजाबगोन फाननै होनोबा 2 सानजाबनांगोन फाननै होनोब्ला 2 सानजाबनांगोन दाना सानजाबबा मा मोनगोन 2 जों लाथिख' फैबाय 2 सानजाब 4 8 2 सानजाब 2 4 480 होनबा 480 मिटार जागोन होनबा रेलनि गोलावा 240 मिटार ओमफ्राय प्लेटफर्मनि गोलावा 480 मिटार बेबायदि जागोन आरो दाना टाइमा बेसेबांनो टाइमा समा बेसेबां सम लादोंनो टाइमा सम लादों जाहैबाय माने 40 सेकेन्ड सम लादों आरो दा बेबायदि जायोब्ला दाना माखौ दिहुननांगौ बिनि गोख्रैथिखौ दिहुननांगौ रेलनि गोख्रैथिखौ दिहुननांगौ दा जों बाहाय माखौ नांगोन जोंनो रेलनि गोख्रैथि स्पिडखौ जुदि दिहुननांगौ जायोबा जोंनो मा नांगोननो डिस्टेन्सखौ नांगोन जोंनो ओमफ्राय मा नांगोन टाइमखौ नांगोन जोंनो बाय डिस्टेन्सआ बेसे गोजान बे डिस्टेन्सखौ जोंनो नांगोन दाना जोङो बाहाय जोङो कुइसनखौ मोजाङै नायनांगोन माने रेलनि गोलावजों जोङो बै प्लेटफर्मनि गोलावजों मा खालामनांगौ प्लास खालामनांगौ दाजाबनांगौ होनबानो बिनि डिस्टेन्सखौ मोनगोन बिनि जानथायखौ जोङो मोनगोन दा अब्ला दाजाबोबा जोङो बेजों दाजाबनांगोन 240 जों 480 जों दाजाबनांगोन अब्लानो बे रेलनि डिस्टेन्सजों ओमफ्राय नैबे प्लेटफर्मनि गोलावजों दाजाबबानो मोनगोन आरो मोननैनि जोङो दाजाबबानो डिस्टेन्सखौ मोनगोन जानथायखौ मोनगोन दाना दाजाबबा मा जागोन बाहाय जोङो दाजाबनो 240 जों 480 जों दाजाबगोन दाजाबा मा जागोननो मा जागोन बियो 720 जागोन होमबा डिस्टेन्सआ बेसे गोजाननो 720 जाहैबाय माने मोननैजों दाजाबनानै बेसेबां मोनखो 720 होमबा स्पिडखौ जों दिहुननांगौ गोख्रैथिखौ होमबा बे डिस्टेन्सनि जायगायाव जों मा होगोन 720 होगोन दाना बिनि उनावहाय टाइमा बेसेबांनो 40 सेकेन्डनो टाइमा 40 सेकेन्ड सम लादों आरो 40 सेकेन्ड सम लादों दा बेखौ जोङो रानलायोबा मा जागोन दाना बाहाय जोङो 0 जों 0 दाननो हायो 72 खौ जों दाना 4 रानगोन 72 खौ जों 4 रानोबा मा जागोन 4 सानजाब 4 सानजाब मा जागोन बाहाय 8 जाहैबाय 8 जों माने 72 खौ जोङो 4 जों 18 मोनगोन दाना बेखौ सानगुरिया मायाव थागोन जोंना मायाव थागोन डिस्टेन्सआ मामोन मिटारमोन ओमफ्राय टाइमा मामोन सेकेन्ड बा मिटार पार सेकेन्डआव थासिगोन मिटार पार सेकेन्ड बेबायदि जासिगोन होमबा बिनि एन्सारा मा जागोन बिनि एन्सारा अपसनफोरनि गेजेराव अपसन C आ जागोन बिनि थार फिननाय नोंथांमोना बुजिदों जानो हागौ नोंथांमोना कमेन्ट खालामनो हागोन बुजियाखैबा आङो नेक्स्ट हायोबा भिडिअ खालामनो होफिनगोन जुदि नोंथांमोना जुदि बुजियाखैबा दा बाहाय जोङो फर्मुला गोसोआव लानांगौ आरो जोंनो डिस्टेन्सखौ नांगौ नालाय डिस्टेन्सखौ जोङो दिहुननांगौ आरो बिनि उनावहायनो जोङो स्पिडखौ जों दिहुननाय स्पिड दिहुननायनि फर्मुलाया बे माने डिस्टेन्स बाय माने टाइम D/T होनानै जोङो सर्टआव लिरनो हायो गुसुङै जुदि लिरोबा बेबायदि जागोन आरो दा कुइसन नाम्बार 2 दङ सासे मानसिया 600 मिटार जानथायखौ 5 मिनिटाव थांनो हायो बिनि गोख्रैथिया बेसेबां दाना सासे मानसिया जुदि 600 मिटार जानथाय गोजाना बेसेबां 600 मिटार मायाव दं मिटाराव दङ बे 600 मिटार जानथायखौ 5 मिनिटाव थांनो हायो बिनि गोख्रैथिया बेसेबां दाना गोख्रैथिखौ दिहुननांगौ बे बेसेबां गोख्रैजों थांदों बेखौ दिहुननांगौ दा जोङो बाहाय मिटाराथ' थिगैनो दङ नाथाय नैबे मिनिट जोङो मिनिटनि जोंना माने बेबायदि फर्मुला गैया दा जोङो मिनिटखौ जों मायाव लांनांगोन सेकेन्डआव सोलायग्रोनांगोन गोसोआव लाबानो जाबाय मिनिटनिफ्राय जोङो मायाव सोलायग्रोनांगोन सेकेन्डआव सोलायग्रोनांगोन होमबा बाहाय डिस्टेन्सआ सासे मानसिया थांनाय जानथाया बेसेबां डिस्टेन्सआ D नि माना एबा डिस्टेन्सआ 600 मिटार दाना नैबे
टाइमा मा होनो टाइमा बेसेबां होदोंमोन बाहाय 5 मादोंमोन मिनिट होदोंमोन 5 मिनिटआ मिनिटखौ जों मायाव सोलायनांगौ दाना सेकेन्डआव सोलायनांगौ दाना 1 मिनिटआव बेसेबां सेकेन्ड थायो 60 सेकेन्ड थायो बेखायनो बे 5 खौ माजों सानजाबनांगोन 5 खौ 60 जों सानजाब्लानो बे मा थांसिगोन सेकेन्डआव थांसिगोन दा 5 जों 60 जों जुदि सानजाबोबा मा जागोन 5 जों 60 जों जुदि सानजाबोब्ला मा जायोनो मा जागोन बियो 300 जासिगोन बियो 300 जासिगोन दा अब्ला जोङो नुबाय 300 सेकेन्ड जाहैबाय होमबा जोंना माया टाइमा 300 सेकेन्ड दा जोंनो स्पिडखौ दिहुननांगौ नालाय s नि मान दिहुननांगौ फर्मुलाया d/t दाना बेखाय जोङो दिहुनोब्ला मा जागोन डिस्टेन्सआ जोंना बेसेबां दङ 600 दङ 600 ओमफ्राय माया टाइमा 300 सेकेन्ड आरो मा बियो मा जासिगोन मिटार पार सेकेन्ड बेबायदि थांसिगोन बियो दा जोङो दानोबा मोनबाय दानबा दाना 6 खौ जोङो मा होनो 3 रानबा 2 जागोन होनबा 2 मिटार पार सेकेन्ड बेबायदि दङ दाना होमबा स्पिडआ बिनि गोख्रैथिया बेसेबां 2 मिटार पार सेकेन्ड गोख्रैथिजों बे मानसिया थांदों आरो दाना बाहाय जोंना अपसनाव नायदो बाहाय जोङो नायोबा नुयो मायाव दोनदों बेखौ किल'मिटार पार आवारावसो दोनदों नै किल'मिटार पार आवार बेयावसो दोनदों मिटार पार सेकेन्डनिफ्राय जों दाना मायाव सोलायनांगोन किल'मिटार पार आवाराव सानगुदिखौ सोलायनांगोन अब्ला जोङो मिटार पार सेकेन्डखौ जुदि किल'मिटार पार आवाराव सोलायनांगौ जायोब्ला जोङो दहायनो फर्मुलाखौ आङो होखादोंमोन बे जाहैबाय मामोन जोंना जुदि 2 मिटार पार सेकेन्डखौ जुदि मायाव सोलायनांगौनो किल'मिटार पार सेकेन्डआव सोलायनांगौबा 2 मिटार पार सेकेन्डजों मा सानजाबनांगोननो जुदि मिटार पार सेकेन्डनिफ्राय फिसानिफ्राय गिदिराव लांनांगौब्ला 18 बाय मा सानजानांगोन 5 सानजानांगोन अब्लानो बियो मा जासिगोन बियो किल'मिटार पार आवार जासिगोन दा जोङो सानजाबोब्ला 2 जों 18 जोङो सानजाबनो हायो 2 जों 18 सानजाबा मा जागोन 2 सानजाब 8 फिसाय जोंना 16 जाहैबाय 2 सानजाब 2 36 जाहैबाय गाहायाव 5 थाबाय होमबा बे मा थांसिगोन किल'मिटार पार आवाराव थांसिगोन दाना जोङो 36/5 खौ जोङो रानबावनांगोन पइन्टआव दोननांगोन थारमाने 36 खौ जुदि जोङो 5 जों डिभाइड खालामोब्ला रानोबा जोंना मा जायो 5 सानजाब मा जागोन 5 सानजाब 7 मा जायोनो 35 जायो दानख'योबा बे फैबाय 1 दाना पइन्ट होनाय लोगो लोगो बे 0 फैबाय 5 सानजाब 2 10 जाहैबाय होमबा मा जागोन 7.2 किल'मिटार पार आवार जासिगोन होमबा बिनि एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन डि आ जासिगोन बिनि थार फिननाय मा जासिगोन 7.2 किल'मिटार पार आवार जासिगोन बेखायनो नोंथांमोना गोसोआव ला जोङो सानगुदिखौबो सोलायलांनो हागौ बेबायदि टाइम एन्ड डिस्टेन्सनि सोंलुफोराव दा कुइसन नाम्बार 3 दङ गंसे गारिया 132 किल'मिटार लामा बारलांनो 4 घन्टा सम लायो जुदि गारिनि गोख्रैथिखौ 7 किल'मिटार पार घन्टा बारायना होयोब्ला 320 किल'मिटार लामा बारलांनो गारिनो बेसेबां सम नांगोन दाना गंसे गारि जायखिजाया गंसे गारि आरो बे गंसे गारिया मा होनो 132 किल'मिटार लामा बारलांनो थाखाय 132 किल'मिटार लामाखौ बारलांनो थाखाय एबा मोनहैनो थाखाय जेनेबा मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगासिम बारलांनो बेसेबां 132 किल'मिटार जानथाय आरो बेखौ बारलांनो थाखाय 4 घन्टा सम लाबाय बेनो अब्ला जुदि उनावहाय दाना गारिनि गोख्रैथिखौ दाना एसे बारायनानै होबाय स्पिडखौ बेसेबां बारायखोनो 7 किल'मिटार पार आवार बारायनानै होबाय गोख्रैथिया अब्ला 320 किल'मिटार लामा दाना लामाया 320 किल'मिटार अब्ला बेखौ बारलांनो थाखाय बेसेबां सम नांगोन दाना बेखौ दिहुननांगौ जोङो फार्स्ट टाइमाव जोङो माखौ दिहुनग्रोनांगोन जोङो गोख्रैथिखौ दिहुनग्रोनांगोन माने 132 किल'मिटार लामा बारलांनो 4 घन्टायाव बेसेबां सम लायो बिनि स्पिडा बेसेबां बेखौ दिहुनग्रोनांगोन दाना बाहाय दङ जाहैबाय गंसे गारिया बाहाय मायो डिस्टेन्सआ दङ जाहैबाय डिस्टेन्सआ बेसेबांनो 132 किल'मिटार दाना बाहाय समा दं जाहैबाय समा 4 घन्टा 4 आवार दङ आरो 4 घन्टा दङ दाना बाहाय बेसेबां स्पिडजों थांदों बियो बेखौ जोंनो नांगोन बेसेबां स्पिडजों थांदों बेखौ नांगोन बेखौ मोनहैनायाव बेसेबां स्पिड सालायदों बेखौ नांगोन दा जुदि स्पिडखौ दिहुननांगौ जायोब्ला गोख्रैथिखौ दिहुननांगौ जायोबा जोंना मामोन डिस्टेन्स बाय टाइममोन दाना डिस्टेन्सआ बेसेबां दं 132 दङ टाइमा बेसेबां दं 4 दङ दाना 132 खौ जुदि 4 जों रानबा बेसेबां मोनगोन
बाहायनो जोङो राननो हायो नोंथांमोनाबो राननायखौ बयबो रोंखायो दा जोङो रानोबा मोनो 4 सानजाब 32 ओमफ्राय 4 सानजाब 3 माने जोंनि 33 जाहैबाय होमबा मा जाहैबाय 33 माने स्पिडा 33 मा जासिगोन बियो किल'मिटार पार घन्टा जासिगोन किल'मिटार पार माने घन्टा बेबायदि आरो स्पिडा दाना स्पिडा बे जाहैबाय दाना मा होनदों उनावहाय जुदि गारिनि गोख्रैथिया 33 किल'मिटार पार आवारमोन बेखौ जुदि 7 किल'मिटार पार आवार बारायोब्ला बेसेबां जागोन दाना स्पिडा जोंना बारायसिगोन स्पिडखौ एसे बारायनोसै माने बारायोब्ला दाना मा जागोन बे 33 जों नैबे मा होनो जोंना 7 जों दाजाबनांगोन 7 जों दाजाबा बेसेबां जागोन दाना दाजाबोब्ला मोनगोन 7 जों जुदि दाजाबोबा मा जागोन ना बियो 40 जासिगोन 40 किल'मिटार पार आवार बेबायदि जासिगोन आरो स्पिडा गोख्रैथिया बे जासिगोन दाना बेबायदि गोख्रैथि जाबाय दाना गोख्रैथिया बारा जाबाय 40 किल'मिटार पार आवार जाहैबाय दाना जुदि बारायोब्ला दाना 320 किल'मिटार लामा बारलांनो गारिनि बेसेबां सम नांगोन दाना माखौ दिहुननांगौ समखौ दिहुननांगौ बेसेबां सम लागोन दाना नैबे लामाखौ बारलांनो थाखाय 320 किल'मिटार लामाखौ बारलांनो थाखाय बेसेबां सम लागोन बेखौ दिहुननांगौ स्पिडा मा जाखो 40 किल'मिटार पार आवार जाहैबाय होमबा जोंना माखौ दिहुननांगौ टाइमखौ दिहुननांगौ t खौ दिहुननांगौ टाइमखौ जुदि दिहुननांगौबा फर्मुलाया मा होनो d बाय s मोन फर्मुलाया गोसोआव लाबानो जाबाय d बाय s दाना डिस्टेन्सआ बेसेबां 320 दाना डिस्टेन्सआ ओमफ्राय दाना टाइमआ बेसेबां 40 टाइमआ 40 किल'मिटार पार आवार दा बाहाय जोङो माखौ दिहुनगोन टाइमखौ दिहुनगोन होमबा दिहुननांगौ जायोबा मा जागोन दा 0 जों 0 जों दानो हायो 32 जोङो 4 जों राननो हायो जुदि 32 खौ 4 जों रानोबा बेसेबां मोनगोन दाना 4 जों मा सानजाबोबा 32 जागोन दाना 4 जों जोङो सानजाबोब्ला मा सानजाबा 32 जागोन ना जोङो नुयो 4 सानजाब 8 ना 4 सानजाब 8 32 जागोन 4 जों जुदि 8 जों सानजाबोबा 32 जागोन 8 सानजाब 1 8 8 सानजाब 2 16 8 सानजाब 3 24 8 सानजाब 4 32 जागोन होमबा मा जागोन 8 घन्टा जासिगोन आरो 8 आवार्स जासिगोन आरो एबा 8 घन्टा होननानै बुंगोन होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि अपसन सि आ जाहैबाय बेनि कारेक्ट एन्सार जोङो बेबायदि फैयोबा बेबायदि दिहुनबानो जाबाय आङो टाइम एन्ड डिस्टेन्सनि कुइसनखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय टाइम एन्ड डिस्टेन्सनि सायाव कुइसन लाबोबावनांगौब्ला नोंथांमोना कमेन्टआव बुंहरबानो जाबाय नैबे कुइसना जाहैबाय सासे बिथाङा दहायसो वाट्सएपआव हरदों आङो बे कुइसननि फिननायखौ दिहुननो होनो नागिरदों दा बेयो जोबोद गोरलै नोंथांमोना मोजाङै बुजिनानै लाबानो जाबाय दा ओरैनो 1265 निफ्राय मा दानख'योब्ला अनजिमाया 29 जों रानजागोन होनदों माने नैबे अनजिमानिफ्राय माखौ गारोब्ला अबे अनजिमाखौ गारोब्ला बे अनजिमाया 29 जों रानजागोन होनदों थारमाने 29 जों ग्रोब रानजानाय अनजिमाखौ दिहुननांगौ जुदि बेबायदि कुइसना फैयोब्ला जोङो ओरैबायदि खालाम नैबे 1265 खौ जों माजों रान 29 जों राननांगोन बे 29 जों राननानै जानाखि रानखोन्दा मोनोना बे रानखोन्दाखौ जोङो दानख'नानै गारब्लानो बियो बै जानाखि थादों अनजिमा बियो ग्रोब रानजागोन बेखायनो मा दानख'योब्ला होनदों नालाय अबे अनजिमाखौ गारोब्ला बे अनजिमाया नैबे अनजिमाजों ग्रोब रानजागोन बेखौ सोंदों होमबा जोङो 1265 खौ जोङो मा खालामनांगोननो 29 जों राननांगोन गोसोआव लाबानो जाबाय जोङो बेजों रानथारनांगोन राननानै जोङो रानखोन्दा मोनगोन माखासे राननानै आग्लायनाय मोनगोन आरो बेखौ आग्लायनायखौ जोङो दानख'बानो बे अनजिमाया माने ग्रोब रानजागोन दा नायदो दाना 29 जों जुदि जोङो 12 खौथ' राननो हाला डाइरेक्ट जोङो 122 लानांसिगोन 29 जों जोङो 4 सानजाबनांगोन 3 बा खमद्राय जायो 4 बा ग्रोब जाहैगोन एबा एसे आग्लायनो हागौ 5 बाथ' गोरोबहैला जाहैबाय बारा जाहैबाय दाना 29 जों 4 सानजाबनो दाना 4 सानजाबखौ जोंना मा जायोमोन 4 सानजाबखौ जोंना जाहैबाय 306 होबाय 3 थाबाय 4 सानजाबनै 8 9 10 11 मा जाबाय 112 जाहैबाय दानख'बाय मा फैबाय 5 फैबाय 6 निफ्रायथ' थांबा 0 थाबाय थांबा 105 थालायबाय दाना 105 खौ जों माजों रानदोलाय 29 जों रानदोलाय 29 जों जोङो मा सानजानांगोन 4 बाथ' एसे बारा जाहैसिगोन 3 लानोसै जोङो 3 लाबाय 3 सानजाबखौ जोंना मा जायोमोन 27 7 होबाय 3 सानजाबनै 6 7 8 फैबाय दानख'योबा मा जागोन दाना 15 निफ्राय जुदि 7 थाङोबा मा जागोन बे 8 थाबाय जुदि बियो माने 9 निफ्राय 8 थांबा 18
होमबा 18 मा जाबाय आद्रा जाहैबाय नै 18 मा होनो बियो आद्रा जाहैबाय आद्रा एबा रानखोन्दा होननानै बुंगोन दाना बे जोङो 18 खौ दानख'योब्लानो बै अनजिमाया मा जासिगोन नैबे अनजिमाया नैबे 29 जों ग्रोब रानजागोन अबा एन्सारा मा जागोन 18 आनो जागोन नोंथांमोना माखौ नांगोन एन्सारा 18 खौ नांगोन अप्शन डि आनो जागोन थार फिननाय आङो फिननायखौ नोंथांमोननो दिन्थिनो होनायनि खेबसे मा होनदोंमोन मा दानख'योब्ला होनदों नालाय एन्सारा बे जाहैबाय दाना जोङो नायनायनो जे 1265 बेखौ जुदि 18 दानख'योब्ला मा थागोन बाहाय 18 दानख'योब्ला बे मा थागोन बेयो जुदि 15 निफ्राय 9 थांबा 7 थागोन जुदि बाहाय 5 निफ्राय 1 थांबा 4 थागोन दाना बाहाय मा जासिगोन बियो 2 आनो थाबाय बे 1 आनो थाबाय 1247 माने 1265 निफ्राय 18 दानख'नानै गारनानै 1247 थाबाय दाना बे 1247 खौ नायनो हायो जोङो माबाजों 29 जों रानजाना रानजाया जोङो बाहाय राननानै नायनो हायो मामोन 1247 बेखौ जों माजों राननानै नायगोन 29 जों दा जोङो फार्स्टआव लानो हासिगोन 29 सानजाब मा लानो हागोन जोङो 29 सानजाब बेखौ खेबसेनो लानो हासिगोन जोङो 29 सानजाब 4 लानो हासिगोन दाना 4 लायोबा मा जागोन 4 36 6 होबाय दाना 4 सानजाब मा जासिगोन बियो 4 सानजाबनि 8 9 11 जाहैबाय दानख'योबा बे 7 थाबाय बे 14 निफ्राय 6 थाङोबा मा जागोन जोंना 14 निफ्राय जुदि 6 थाङोब्ला 14 निफ्राय जुदि 6 थाङोब्ला मा जायो जोंना बाहाय 4 8 जाहैबाय दाना बाहाय जुदि गैला 87 29 जों मा सानजाबा 87 जागोन दाना 29 जों जोङो मा सानजाबगोन 3 सानजाबगोन होमबा 3 सानजाब 9 जोंना 27 जायो 7 होबाय 2 थाबाय 3 सानजाब 2 6 3 सानजाब 2 6 7 8 2 जों दाना दानख'बाय नै दाना जोङो नुबाय 1247 माने 1265 निफ्राय 18 दानख'नानै 1247 मोनबाय 1247 माने 29 जों ग्रोब रानजाबाय बेखायनो मा दानख'योब्ला होनदों नालाय नैबे 18 खौ दानख'योब्लानो बेबायदि जागोन होमबा नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ दाना बे कुइसनाबो जाहैबाय बिथाङानो WhatsApp-आव हरदों दा आङो बेखौबो फिननायखौ दिहुननो नागिरदों बाहाय दं जाहैबाय 1739 जों मा दाजाबदेरोब्ला अनजिमाया 11 जों रानजागोन होनदों दाना दहायो मा दानख'योब्लामोन दाना मा दाजाबोब्ला होनदों दाजाबोब्ला होनोबा एसे आलादा जागोन आरो दानख'योब्ला होनोबा एसे आलादा जागोन नाथाय मोनसे फर्मुलाजों थांनांगोन जोङो मा खालामनांगोन नैबे अनजिमाखौ होनाय अनजिमाखौ नैबे अनजिमाजों जोङो रानखानांगोन राननानै जोङो जोबथारनायावल' एसे आलादा जाहैगोन माने जोङो बिनि रानखोन्दाखौ नागिरहैनायाल' एसे आलादा जाहैगोन दा आङो दिहुननो होलांनो 1739 जों बेखौ दाना रानलांनो 11 जों 11 सानजाब 11 ओमफ्राय 9 फैबाय 3 फैबाय ओमफ्राय 5 फैबाय मा होनो ओमफ्राय 6 फैबाय 11 सानजाब 55 जाहैबाय दाना बे 9 फैबाय दाना दानख'योबा मा फैगोन बियो 8 फैसिगोन दाना जोङो मा खालामदो दाना नैबे जोबनायावल' नैबे 11 जों जोङो 8 सानजाबोबा 88 जायोमोन आरो जों बेखौ लानो नाङा एसे देरसिनखौ लाहैनांगोन दे जोबनायाव दाजाबोब्ला होनाय लोगो लोगो जोंना मा जाहैनांगौनो 11 सानजाब 9 सो लानांगोन जोङो 9 लायोबा 99 जाहैगोन दाना उल्था जोङो दानख'नांगोन बिनिफ्रायसो बेखौ दानख'नांगोन दाना 9 निफ्राय दानख'योबा लाथिख' 9 निफ्राय 8 थाङोबा 10 जागोन बा जोङो -10 सो जागोन दाना बे -10 खौ जुदि दाजाबोब्लानो मा जागोन बियो बेखौ दाजाबदेरोब्लानो नैबे 10 खौ दाजाबदेरोब्लानो नैबे अनजिमाया नैबे 11 जों ग्रोब रानजागोन मा फिननाया मा जागोन अपसन बि आ जागोन थार फिननाय दा नोंथांमोना राननानै देखायनो मा होनो 39 जों जोङो 10 दाजाबोब्ला बे रानजाना रानजाया दाना 9 जों 9 फैबाय बे 4 फैबाय बे 7 फैबाय बे 10 फैबाय माने 1739 जों जोङो 10 दाजाबनानै नायोबा बेखौ मोनबाय दाना बे रानजाना रानजाया बेखौल' नायफिननांगौ दाना 1749 खौ जोङो 11 जों रानगोन 11 सानजाब 11 9 फैबाय 4 फैबाय दाना बियो मा फैगोन 6 फैसिगोन 11 सानजाब 55 बे 9 फैबाय बे मा जासिगोन बियो दाना 9 फैसिगोन दाना 11 सानजाब 9 मा जासिगोन बे 99 जासिगोन मा बिनि फिननाया राइट होमबा अपसन बि आ जागोन बिनि थार फिननाय दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय हरनि 11 बाजि जाबाय अब्लाबो आङो भिडिअखौ खालामनाय जाबाय समा मिलायैयाव
बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। नोंथांमोना शेयार खालामथार लोगोफोरनो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। गोजोनथोंसै। थेंक इउ।